Belan hambai जों दिनै TSF आगरतला टाउन कमिटिनि नङै जों दिनै हायर एजुकेशन डाइरेक्टर मालाना हेमानि बरंगना सारनि मेजबाय जों साइमनो तिफ्राव दाबो एडमिशन सेसन चलि दङ गोबांमा कलेजाव दिनै स्टुडेन्ट एडमिशन नि बागै एप्लाइ खालायजा याबा लिस्ट वेटिं लिस्ट खोजा बाखानि मुं थायाबो दं अमरनो तैनो जों स्टुडेन्ट जों जानो तैनो जों दिनै दिनै डाइरेक्टर सार मालाना फाइमानि मालाय जों सारबाय गाहाम डिसकास खालायजा दिनै स्टुडेन्ट नि फ्यूचर ने वन सुगै अमनति बक्स सालायगा सातनो एश्योर थाकिया कोनो स्टुडेन्ट एडमिशन मांगला आमति कोनो केस इंगला जतन एडमिशन मांगनाय आमति कोनो केस इंगला खनि बसने एश्योर थाकिया बसाका 10 तारिख थेका 15 तारिख नि बिसिङो डिपार्टमेन्ट तैसा पोर्टल खुलुकनाय जे कैंडिडेट जे स्टुडेन्ट्स र नर एप्लाई खायाको नर बखाइदि ताइ जारा वेटिंग लिस्ट बाखाय लिस्ट मुं खायाको नर निबागे पोर्टल ते फ्लो जांनाय नङ अपॉर्चुनिटी दिजांनाय नर पोर्टल हाबै एप्लाई खाइमानो ताबो गोबांमा कलेज दंबो आगरतला गानागिनि कलेज जेरै सहर गरै टाउन गरै आमति कलेज रग सीट गोमा खालि दं फेबा जों जतन मुसुमा दङ टाउन एरिया व सिटिवा परिनानि फेबा जदि सीट नि शॉर्टेज खाइ थाका हंगाय जों सीट नि इनक्रीज खालायना बागै साका जों डाइरेक्ट सरम साका सीट इनक्रीज नि बागै डिपार्टमेन्ट वान सुबजा अमा कलेज नि इन्फ्रास्ट्राक्चर नि इशू दङ ओ कलेज नि इन्फ्रास्ट्राक्चर नि बागै बर सीट इनक्रीज खालायमै आङै दङ बाय चान्स जदि नर सिटी नि कलेज मालिया हंगाय तै जे कलेज दङनि आ कलेज जको नर एडमिशन नादि ताम नि हंगाय नंनि बसर नंनि इयर नर वेस्ट खालायदि 1 year लॉस माने नंनि कैरियर एफेक्ट खालायनायाबो आं नंग स्टुडेन्ट नंग अमन आपिल खायनाय नर अपॉर्चुनिटी मानका हंगाय जे कलेज फाइगा जे कलेज सीट दंखौ सब्जेक्ट दंखौ आ कलेज एडमिशन नांथुन जों दिन TSN फासिन दं नमन गबा मुरियो ताइ जे कुनु प्रॉब्लेम ओ एडमिशन तै जों TSF अलवेज रेडी दङ जों नांखांगे ते वैसे सार बाहे मालाय फैनाय पोर्टल ओपन मानि करे नंग स्टुडेन्ट नंग चिन कैंडिडेट नंग अमन गबनाय नर खाता थैदि जतन एडमिशन मानाय नर तेबो वान सुजागै दंखना जों एडमिशन दा मांग न मांगियां न अमन डिपार्टमेंट दङ डिपार्टमेंट नंग वान सुजा जोंबो दङ कुनु जों नाया कुनु स्टुडेन्ट जाते पढ़ाशोनानि क्षेत्रे बर डिप्राइभ दंथुन बर बात थांथुन जों बं बागै अलवेज कक्साना बागै जों रेडी दङ